Hello friend, माबोरै दं? आशा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं। मेरे वीडियो पे आप लोग को फिर से स्वागत करती हूँ। दाउजों आलुजों ओंख्रि संनो नागिरदों आङो। दाउ ब्रयलार आरोना ना देसि जाखो बिलाय? ब्रयलार, दाउ ब्रयलारजों आलुजों संगोन नै दासो लाबोदों बाजारनिफ्राय। और यहाँ पे है मोमो, ये देखिए मोमो भी लेके आया है। मोमो और नैबे जाहैबाय मिसाल। दा आङो बेखौ जाग्रोनोसै, जाखांना लानानै बेनिफ्राय बेखौ संसै। माबि? बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट दंबा नायलांबाय थादो लोगोफोर। चटनी, नैबे सुप आरो मोनसे दंबावोमोन, मोनसेखौ हराखिसै। बिदिब्ला नायलांबाय थादो आंनि भिडिअ। Start now. चिकन मोमो, चटनी, सूप है ये देखो। और 3 ओंखाम खाना बनाया है। याते भात बहाइছো, याते আছে दालि। तो दालिया मोनसेयानो आं टेस्ट खालामगोन नायनोसै दे लोगोफोर। गोथाव। आङो दा गगा मोनदों नालाय लोगोफोर, खोमायानो गोथेनाय बायदि मोनगासिनो नै। बे जाहैबाय सबखा बरि। बेखौ आङो बेयाव होनोसै, बेनिफ्राय लोंसै गलायनानै। मानो होनबाखि गगा रुंनाय बायदि मोनो आङो। दा बेखौ संसै आं, रेडि खालामसै ना नोंदो लोगोफोर। सो लोगोफोर दालिया मोनबाय नै, ओमफ्राय बिनिफ्राय दालिबो रेडि हो गया। ये ओंखामाबो रेडि जाबाय, मोनबाय आरो। बेनिफ्राय दा बे फारसेथिंजाय साहा फुदुंनो नागिरदों आङो। मानो होनबाखि बिमाया दासो सफैदों नालाय। बिसना ट्रेनिं जागासिनो दं आरोना, मादारना। दाउआ ब्रयलार नालाय रुनांगौ जायो, माबानांगौ जायो, मैला गयो नै, जा मैला गखाबाय। आलुआबो रेडि। आरो सोरबाफोर आंनि भिडिअखौ नायदोंबा गोदानै, प्लिज साबस्क्राइब, लाइक, शेयर एंड कमेंट खालामना हो। अगर कोई न्यू हो तो यहाँ पर मैं चाय बना रही हूँ अभी मम्मी के लिए। नै आङो दा बेखौ सुनानै लाबाय दाउखौ। पियाज, बानलु, हा फुदुंबाय। नै खांख्राइ लाबोदों बिमाया, खांख्राइ मेलेम। खांख्राइ मैथाजों गोथाव जाथारो। नै लोगोफोर, आङो फार्स्टआव आलुखौ एवग्रोबाय। थोड़ा सा नमक, थोड़ा सा हल्दी और थोड़ा सा जीरा गुड़ा तो एवग्रोना लाबाय। बिनि उनावहाय बेखौ होनोसै दाउखौहाय, आरो नैखौ देबावनांगौ। नै लोगोफोर, आं बेदरखौ होबाय, ओमफ्राय बिनिफ्राय नै आलुखौ एवखांना लाबाय। बानलु नैबेखौ एसे देनोसै। आलुखौ देना लाग्रोनोसै। नमक दे दिया है, थोड़ा सा हल्दी, उसके बाद थोड़ा सा जीरा पाउडर।
मिसल जान्छ मिसल भाग्य लक्ष्मी लक्ष्मी भाग्य Nan mơ ra để chúc con và đời ini Friday night hornese la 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 अब देने वाली हूँ आलू दाल ऐसे भी हो जाए थोड़ा सा पानी देने वाली हूँ यहाँ पे Pinipray daw si kabhab na say at gumani. Kaya ang talaga paghangpay was na na. Magko mo sa like ko. Hangpay was no. Pinipray talir fosla jwng omai unai. Zaybay talir fosla ra oma. Ere dawam songgasin dong monakai. Này là cái phần mình bé đấy, chicken and aloo fry. Đầu quay là cái đấy bé nó cần đầu hóa, đấy, mình đấy. Rồi sau này sẽ là यार ये वीडियो को नहीं लाने ना भाई तो मुझे कमेंट सेक्शन में लिखना हट अगर नए हो तो सब्सक्राइब करना लाइक शेयर कमेंट जरूर करना बाय बाय एंड गुड नाइट.